खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिअ'आव दङ आं आसारानी दैमारी। रादाबनि समाव दङ मोननैसो गोनां रादाब। बिदिब्ला नोंथांमोना खोनासं। चिरांनि आइ दैजों खहा जानाय न', हा सम्पति गैजायै जानांनानै थानाय बिजिनि ओनसोलनि दैमुगिरि आरो सारागाव गामिनि गं 73सो दुखुथिया नखरनो थाबैनो समाधान खालामनायनि खोथा होदों बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा। जेखि सोरखार फैया मानो आइ दैमानि हा खुरखानायखौ होबथानायजों लोगोसे खाथि खालानि रायजो जानायफोरनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांना होनांगौनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खावलायो। टकिअ अलिम्पिकआव जाय गेलेगिरिफोरा एसेनि थाखाय मेडेल मोननो हायाखै बिथांमोनखौ उत्साह खालामनो थाखाय रतन टाटाया बान्था महरै होगोन गंफा टाटा एल्ट्रस कार। तालिबानआ आफगानिस्ताननि मुंखौ सोलायबाय। गासै 3,80,00,000 सुबुं सानखो गोनां हादर थारैनो मोनसे गोनांथार हादरा तालिबान सिङाव थांबाय। सिगांनि गोजाम सिम्बलफोरा लासै गोमालांबाय। बिब्दिनो आफगानिस्ताननि मुङा जाबाय इस्लामिक इमिरेट्स अफ आफगानिस्तान आरो गोदान इमब्लेमावबो फ्लेग बानायनाय जाबाय। आशराफ गान गोजाम प्रेसिडेन्टआ खारलांनायनि उनाव गोदान प्रेसिडेन्ट तालिबाननि लिडार मुल्ला आबुल घानी। इउएस प्रेसिडेन्ट ज' बाइडेनआ गोबां हादोरसाफोरजों आफगानिस्तानखौ लानानै सोंखारिजादों। बेनिनो ज' बाइडेनआ प्रेस स्टेटमेन्टआव बुङो जे आफगानिस्ताननि रौनियाफ्रा गावसोरनि हादोरखौ बासायाखै आरो तालिबानजों एसेबो माब्लाबाबो जुजियाखै मानोना जों इउएसआ बेसे इकुइपमेन्ट आर्म्स एम्युनिसन नांगौ बेखौ जागायदोंमोन आरो नांगौबादि ट्रेनिंफोर होदोंमोन। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन मानोना बेनि गेजेरजों नोंथांमोना रादाब, जिके, कारेन्ट एफेयार्स आरो सल' बाथाफोरखौ खोनासंनो मोनगोन। नोंथांमोननिसिम फिन गोजोननाय बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।